बै बायरानि हाखौ हानहरजोबनांगौना जोंहा ओरैनो गारनो नाङा मालाय खेवना बानायलायग्राखौ मानो नांगौ फैयाबानो फैयाबा जायाना बियो सोर बादाम सासे सोर दं कमेन्ट खालाम नै खिगोराना सफैनो हाबाय जोंना फार्स्टलै खिगोराना दिनै हेल' खिगोरान नोंसिनि भिडिअखौ नायनानै दोलानाया दाबो हामाखै आयौ बोखाना लादो बोखानानै दोलानायखौ नोंनि मोखां दोलानायखौहाय बोखानानै ला मा सिरि थाखो खिगोरान हेल' हेल'लायनो हासो लाइफआवनो हेल' होनफ्लांबाय आङो केएस नार्जारि ब्लग हेल' आं डिउटियावसो दं औ डिउटियावसो दंनो जोंहा केएस आगै नार्जारिया अबे जायगायाव दङ आगै मुम्बाइआव नामा ना अफाय मा खालामदों सनानो एम्बर' ब्लग ओरैनो दङ ओरैनो दं माने ओंखाम संदों ओंखाम संदों आरोना ओमफ्राय आंनो 10 सापर हरलाय खि गोरान आंनि एक्सनो 10 सापर दाखालि खयथा हरामोन आं नोंनो आंनिया मामिया सापरा दिलेट जाजोब्बाय गासिबो मैयाहाय एम्बर' मा खालामदों आंना सापरा दिलेट जाजोब्बाय आगैमोन मैया हारसिङैनो मबाइलखौहाय मामा रिस्टर मारिदोंमोन बे समावनो गासिबो डिलिट जाफाजोब्बाय आरोना बानायफिननांगौसो हरबावदोरा दोङोबा दा नानिनिजों हरगोन आं नानिनियाव मोननै दं मोनसे मेन आइडि मोनसे सापर आइडि आरो नोंगुमैनि दं आरो बिहावनि दं मोनसेया मोननै दा मोनब्रैसो हरगोन आं दा दे आंनोलाय सोर हरगोन केएस नार्जारि आगै अबे जायगायाव डिउटि खालामदों खोन्थाहरदो मनिका बर' फैदों जोंहा हेल' वेलकाम आंनि एलबियावहाय नुजाहैनो हानायनि थाखाय वेलकाम मनिका बर' आगै मारै दं खबर सबर खिथाहरदो ओमफ्राय आङो 100खौनो जानो हाला माथो आं जागोन लासैनो जागोन गासिबो जाजोबगोन दानो फैलायबाय औ फैलायबाय जासुला खिफिसुला
दाहायना दाहाय जागोन दाना दा जागोन गासिबो जाजोबगोन होनदो दानो फै जोंहा बे बेलेगनि दं हरगोन दे हर दे नोंबो आंबो दा हरगोन कुछ पानी के लिए कुछ खोना पड़ता है होनदों जासु माबा मा नाम होनोमोनलाय खिगोरान नों ओमफ्राय जोंहा मा होनदों एक्सनो तामिल नायडुआव आं खामानि मावगासिनो मबाइलखौ अनैनो दोनथ'नोसै दे वार्स टाइमा एसे बारायथोंसै आयै सना मासि मोजां आयै खुदुमबाय आं नोंखौ दे वार्स टाइम बारायनायनि फिकार खालामदों आंनि नोंसोर बेबायदि जासुला खि गोरान नुदों मालाय माबायदि मोजां आब'नो ए बाहा दं आगै मनिका ओंखाम ओंख्रि सङाखै नामा दाबो फिफाया मादोंथ' आजां गाजांनो ओंखाम जादों जानला मोनला दा बुंखानो ए ओंखाम जादोंनो जोंनिया जासुलाया खिया दे ओंखाम जाग्रो दे जानांगौ लोंनांगौ आनल' जायो माथो एक्स आंनाथ' जाखायो आयु सिथोबा नै गोलैसिगोन आन जानायनि गेजेरजोंनो बारायनांगौ माथो खालामबावनो बयनाबो जायो नोंलाल' नङा गासिबो फ्राय इउटुबार मानि बयनाबो जायो आंनाबो मैया 55 जाबायमोन 52 आव थाफैफिनलायबाय मोनायाव ओमफ्राय र' अबेसिम थांफिनलाय हेल' आब' हेल' सोंलु इदिर वेलकाम आंनि बेवहाय आयु एक्सआनो ओंखाम जादोंनो बिदि दाहोन दे ओंखाम जादोंनो संखांबाय आरो जाखांबाय जाखांबायबो मा ओंख्रि संनानै जाखांखो दानोलाय साराय 9टायावनोलाय ओमफ्राय जानला मोनलाखौनो जेला गाबबाय मानो गाबखो हेन' खान्दिसे आयु सिरि थानो थिनबाय हनै आंखौ गाबनायखाय ओमफ्राय मनिका नोंखौ लोगो खालामबाय देनो मनिका आगै नोंजों पियार जासुलाया लोगो जाबायनो जोंहानि पियार जासुला आगैखौ नोंबो सापर्ट खालाम हरफिनदो पियार जासुला आगै सनाखौहाय एक्स मा हारबावलायदों मा हरा मा हरालै बिफा ओमफ्राय मनिका नोंखौ र' मा ओंख्रि संखो आब' ओंख्रिया नै जोगोनार बिजौसो संनो नागिरदों आगै जोगोनार बिजौ एवनोसै आलु जहल संनोसै आरो मा एवनो नागिरामोनथाय आलु बाथोन दंखायो दहायनि इंखुर संबाय बिमासो आलु सबाय बिमासो आब' मामाया मनिका आगै नों बाहानि मोनलाय आंनो अननानै खोन्थाहरलाय बावबायलै आगै ओमफ्राय मनिका अ माइ डार्लिं आजानो पियार कमेन्ट खालामना दोन आं दा बेक खालामगोन दा खालामफिनगोननो कमेन्ट खालामना दोनहरनोनो जासुला ओमफ्राय जानांगौ लोंनांगौ अमा बेदर बाव मालाय खाथियाव सोर दं आब' बिखुनजो बिहाव दं मिस्थ्रिफोर दं गेट लुगासिनो नालाय बिखुनजो दं बिहाव दङ गेट माबा खाथेदों बिखुनजोआ सियाराव जिरायनानै माबागासिनो होनगासिनो बिदि मावनाङा होनगासिनो दं नै थांसैसोनो जोंना बिफाया मानो थांनो नागिरखो मनिका खा अके होनदों खा होनदों ओमफ्राय जोंहा नै सोरां आंनि लाइफआव दिनै एसे नुजाफैदों आरोना बेसेबांबा गोबावनि उनावहाय
10K गैयाहाय हाय आब' होनदों हाय आगै वेलकाम आंनि एलबियावहाय नों भिडिअ नायगासिनो आगै आङो नोंनिखौ सोरां भिडिअ नायगासिनो खबरानो गैलायथारला माथो दाना मालाय दिनैसो आंहा दे मनिका मा खबरनो अ होनदों नोंहालाय मा एस ओइस जे होनब्लाबो हरखो ए बि सि डि रोंखायो आङो मा बि होनखो ओमफ्राय थेंकिउ आब' होनदों र' खिग्रान र' बिदि नङा टाइम मोनथाराखै अ टाइम मोनाखै मोजां सोरांदों नै बिदि ए बि सि डि लिरलाबायनायखौ कमेन्टआ डिलिट जायो दे हनै स' देखाया स' माबा डिलिटसो जाफैजोबो डिलिटलाय नों बिदि हरनाया गासिबो सहिद ओंखारजोबदों हनै हाइद माब्रै दं सोरां आगै खि गोरान एक्सनो सोर दं बयबो कमेन्ट खालाम दे सोरां नोंना बेसेबां थांखोमोनथाय र' नायनां वाट्स टाइमा बेसे थांखो सोरां मन जाबाय नामा नोंना 806 आंजोंनो समान माथो आंनिजों समान जानानै दङ दाना ब्लक लाबोग्रा जाबाय ने नोंबो मोजाङानो आंना नोंनाव माबाया वाट्स टाइमा बेसेबां होयो आं गैया ए नों गैया सोर दं होननायखाय नों गैया आरो आयौ 3400 वाटस आयो गैथारला 600ल' नांसिगौ आगै दे दा फल'वार्स खालामना हरगोन आङो माखासे भिडिअफोरखौ एसे बारायथों लाइभ होथाराखै नामा गैया सोराङा गैया मन' जाथारसै मालाय फैसा हाबसै इउटुबनि फार्स्ट पेमेन्टजों चक्लेट थरसेसो बायना हरदो दे सोरां ओमफ्राय आं खोनासंगासिनो मोजां मोनो नोंसिनि कमेन्ट गेलेनायाव नंगौ गैया होनाय जायाखै लाइभ लाइभ वाट्स टाइमा 8-9 घन्टाबाबो बारायो सानसेयावहाय 6-7 घन्टाबाबो आंथ' दामानि भिडिअ'आनो होआखै दामानि लाइभसो फैलाबायगासिनो नै खि गोरान नोंखौ लेंहरदों सोराङा गैया लोगो जादों आङो माबा होनानै होनसै ब्लु होना होनसै सानैनोबो लोगो जालायबानो जाबाय खि गोरान हनै 100 सापर्ट लानो होनलाय नोङो दिनै लोगो जाखाव बे मेन आइडिफोरजों लोगो जाजायो दौदो अबाय दोना नों मैया मेन आइडिफोरजों लोगो जा 10ता 11ता जायाखैहाय मा 9ता 35ल'नो जादों अके सोरां निउ सोर दं जयेन जा आंजोंनो ड्रिंकिं बसुमतारी मा खालामदों मन्जुलि ब्रह्म आङो ओंखाम ओंख्रि सङोहोलां नोंसोरजों रायलायदों वाट्स टाइम बारायनायनि सोर जाखो आंनियावहाय माबासो नामा गोदानसो नामा आयु बोरैबा फिनसो माबासो जाबाय नै बोरैबासो जाबाय आं रोंला गोजौआवसो थाहैबाय हनै माबा गोजौआवसो थाहैबाय नायनाया आङो माबासो नायदोंमोन आखाइया नांनानै ए सोरनिबा सापर आइदिसो आंखौ साबसक्राइब खालामलां सोर बियो ड्रिंकिं बसुमतारिया बोरैबा गोजौआवसो थाहैबायहाय बियो मोननै सोरां खैथा आइदि दं मोननै आइदिजों सापर्ट लालायदो दे दिसटार्ब मालाय माबाबा लाइभ फैबा फन हरो फुल भिडिअ नायदै दानो
फुल भिडिअ नायना दे डिस्टार्ब फुल भिडिअ नायना दे मा होनखो स्ट्रा एक्सट्रा ना स्ट्रा मा होनदों खि गोरा नालाय बुजियासै आङो एफा बुरजा जोगोनार बिजौआ अके होनदों DM लोगो खालामदो गाइसनो DM आगै फैबाय नै जोंनिया 87 सोरां आगै DM जों लोगो गैयाबा लोगो जादो DM गैयाबा नोंखौ सापर्ट खालामगोन नै बेखौ बोरै खोमोनांगौबा र' नैबो सेरलाय नायनां रिमभ बिसोर ओहो अनपिन मैसेज इधर हो गया सोरजों DM जों लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय बोरो माथो रावबो कमेन्टखौनो खालामासै जानांगौ लोंनांगौखौ खारहोबाय आरो सापर्ट आइडियानो डिलिट जाजोब्बाय आंनियाहाय मैया मबाइलाहाय माबा जानानै DM आंजों लोगो जादो DM आगै माबाजों लोगो जानो सोंलुजोंहाय आं नोंनो फिन होनानै हरनोसै आरोना सोरांनावहाय मोननै आइडि दङनो मामा DM सोरांजों एक्सचेन्ज खालामलायबानो जाबाय आइडि दंबा लोगो सोरबाफोरनो लोगो खालाम सोरबाफोरनो सोरां आगै DM जोंहाय माबा लोगो जाबानो जाबाय मोननै आइडिजोंहाय थाब 1K जाथोंसै नोंनियाबो ना मा होनो नै जोंनिया लागाव दार्लिं आंनि एक्सनो एक्सआनो सानै जाबायहाय सयथि माबाजों मा होनो खि गोरानजों नोंजों सानैबो जे बाव ओमफाय आखराव बेनाबो जानांगौ नालाय जे आरो नोंनाबो जोंसार नालाय जे गाजाखा खालामबाय नोंखौ जेल खि गोरान नोंखौहाय सापर्ट खालामबायनो आरो माबाखौबो खालामनोनो DM खौबो मोननैजोंहाय ओमफ्राय खालामबाय नोंखौ जेल मा होनदों वेलकाम सोरां ब्र लोगो खालाम आइडि दंबा कल खालाम आं फुरा फुल वास खालामना लोगो खालामगोन सोरां आगै हनै मा होनदों ओमफ्राय सोरबाफोर आंजों गैयाबा फुल वास खालामना सापर्ट खालामना कमेन्ट हरना दोन आं उनाव खालामगोन आंनि मबाइलखौ अनावनो दोनदों माबाखौबो जोंहा KS नार्जारि ब्लग आगैखौबो सापर्ट खालामनोनो दै सोरां बिनिया जाहैबाय साबसक्राइबारा नै आंनो लोगो गैबावा बिजों मा जारलाहाय लोगोआनो गैया नै आंजों बिजों सोरो बिबौनो होदों मा देख्लांनो मामा KS नार्जारि ब्लग आगै सरि दे नोंजों लोगो गैयामोन आंहा आं नोंखौ दिनै सापर्ट खालामबाय आगै नोंबो आंखौ खालामाखैबा नोंबो आंजों गोदानबा नोंबो आंखौ खालामबानो जाबाय आरोना सात खाम DM फुल वासकि सात होनदों आरोना आंखौ बावथारबाय ने आंखौ महर गैयैखाय मानो बिदि होनो
केन' एरखम खय होनदो आंना जोंसार सनाया मा होनदों हनै गावखौ बावबाय होनदों महर गैयिखायनो ओमफ्राय जोंनिया डिएमआगे कल खालाम सोरां ब्र नों आंनाव खालाम गोरलै अननानै आं बेग मा होननाय जाखोथाय बुजियासै आं कल खालाम सोरां ब्र नों खालाम गोरलै नों खालाम गोरलैनो ओमफ्राय अननानै आं बेग हरथारगोन नों खालामगोरलै अननानैनो नों खालामग्रोनो सोरां आगै ओमफ्राय गाव हरथारगोन जाहैदों ओमफ्राय आं नोंनिखौ सापर्ट खालामखानायसो होमबालाय माथो आंनियावलाय नोङो माबा कमेन्ट लिरनानै हराखै आं ओंखायनो नोंखौ सापर्ट खालामनो मोनाखै एनिवे आं दिनै खालामबाय आगै गाज्रि दामोन सरि ओमफ्राय जोंसारा मा होनदों मय एनख'आ खय दार्लिं মই মোক বিহু পাহরে গল নে ওই আমি एसामिस ना जाने আমি बांला भाषा जानी दैमु ब्लु होलायाबो आगै दे दैमुआ सोर जालायखो आयौ अबावबासो थांबाय नै जानांगौ लोंनांगौसो ना बियो ना सोरमोनलाय दे आंखौबो सापर्ट खालामलांफा गथ'फोर दाबावखा आंखौ আমি असमिया भाषा ना जाने আমি बांला भाषा जाने बांला भाषाटाव लाब्रा আমার बर'दिया बादा बादि दा खालाम ब्रमोन डाइरेक्ट खालामगोरलाय नोंबो खालामहैदो थां मालायखौसो होनगासिनो जोंना जोंसार सनाया नोंबो खालामहैदो थां नोंबो खालामहै सोंलु आयु मानो बिदि खालामखो नोंहालाय आयु नोंगौसो दार्लिंआ मा नोंगौसो माया फैद' आंनि जोगोनार बिजौ ओंख्रि संनायखौ जानोबा जोंसार आयु जोंसार होनबा बोरैबा मोनलायलायो मोजां मानजिदों बेयावनो आरो मैगं सुबावबाय आयु दे कमेन्ट खालाम 6 जन दं सोर सोर दं आं एक्सट्रा मबाइल लाबोआखै आंहा नोंनि रावखौ खोनासंनांगौ बेनिखायनो आं थाङा बेनिफ्राय दे जागोन दे खेलाब्रा फैबाय जोंहा नै हाय आगै हाय वेलकाम निजोम बर' हाय फ्रेन्ड हाय वेलकाम आगैमोन मा जायगानिफ्राय फैखो मारै दं खबरफोरालाय खिथाहरदो मा ओंख्रि जानानै फैखो हारसा रोङा होनलायो रोङो ने ओमफ्राय आङो असमिया रोङा आरोखि ना असमिया भाषा रोङा आङो बांला भाषासो रायलायो बांलायाबो लाब्रासो आरोखि ना आंना आमार फमार होननाय बेबायदिसो खेलाब्रा आगै निजोम आगै लाइक होआखैबा लाइक होदो मोनसे ओमफ्राय मजा दै जि नोंहालाय मा होनखो मा मजा दै जि नोंहालाय बुजिफायनाय मजा दै जि नोंहालाय मा जादों बिदिबोथ' जानाय नङा नोंखौ खावना लायगोन फाग्लानि चेनेला नोंखौ खावना लायबावगोन माबाया चेनेलनि नामा सोरां कमेन्ट चेक खालाम 2 आइडिजों सापर्ट हरबाय एल आंनो दं मोजाङै दं मोजाङै दं नोंहालाय दं आंबो मोजाङै दं आगै मोजाङै दं माने एसे
हाथाय सानानै गालफ्रावल' एसे बुरुम मोनदों आरोना हाथाय सादों मैया मोनायाव। ओमफ्राय केएस नार्जारि दं दे आगै दे दं नै केएस नार्जारि आगैजोंबो सोर लोगो जायाखै जादो मामा जानांगौ लोंनांगौ केएसजोंबो जादो खि गोरान थेलाब्रा लाइक होबाय दे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। हेल' सोरां दं हनै सोरां लोगो खालामबाय फुल वास खालामना डिएम ब्लग खेलाब्रा खामनो आंनिखौ सोरबा खालामाखै नाथाय सोर बेक हरफिनगोन आफ्टार 24 आवार्स ब्लु होसाय दे अ दे ओइ नै जोंसार आगैखौबो खालामनो जोंहा ओंख्रि होसनग्रोदोंमोनलै आङो ओमफ्राय सोरां ब्र फुल वास खालामना लोगो जा ब्र होनदों 101 एक्स सिख्लाजों खालामनांगौ गुमै एक्स सिख्लाजों खालामजानांगौ गुमै सोरखौ होनदों किसको बोला 80 किसको बोला किसको समझ में नहीं आया है जि फुल वास खालामबाय जेल खौनो जि होनलायबायहाय आंबो खि गोरान नोंखौ फुल वास खालामबाय ने खालामबाय ओमफ्राय जोंसार सनाया मानदों आरो फुल वास खालामबा आंनिखौ रावबो सापर्ट दाहोगारनो बिदिबालाय नोंखौ रावबो होनाय नङा 2 मिनिट 3 मिनिटबाबो नायोना रावबो नायथारैथ' नङाना नायनायखायसो एसे फुल मामा सापर्टआ एसे बारायोना रावबो फुल नायखाया मिथिबायना जोंसार आगै गुमै 101 सोर 101 लै सिख्लाफोरजों एक्स खालामजानांगौ गुमै सोर गुमै सोरखौ गुमै होनलाबायखो सोरां ब्र मोनसेजों खालामदो नों जोंसार गुमै सोर जोंसारखौसो गुमै जादों आंहा बुजियाखै आंबो नोंखौ खालामबाय नोंखौ खालामबायनो जोंसार आगै नोंबो खालामनानै हरफिनदो माबाखौ जोंहा माबाखौबो खालाम गेजेर गेजेर कमेन्ट हरखाव NS नार्जारि ब्लग आगै नङाबा मानसिफोरा नोंखौ बावलांगोन गोजौआवहाय कमेन्टआ गोजौआव थांबा गेजेर गेजेर कमेन्ट हरखाव आरो नों जायखिया ओरैनो टाइपिंल' खालामना हर आखाइ बेब्रे बाब्रा सेरनानै नङाबा रावबो नुनाय नङाना नोंखौ बेखारसो दार्लिं गाबोननो गासिबो आनसार जाजोबगोन बहुद खमायलायगोनसो आनसाराथ' जाखायो माथो खालामनो जों जे दा सापर्ट आइडि जों सापर्ट लादों बे सापर्ट आइडिनियानो आनसार जायो मानोना बेजों रावबो भिडिअ नायाना मेन आइडिजोंल' भिडिअ नायनाय जायोना ओंखायनो आरोना बनजार मुसारि नै बे डिएमसो दा बनजारा आं मिथिगौ बिनि नाम माबाखौहाय आइडिनि नामखौ ब्लु होबाय दे आगै सना बे सापर्ट आइडिजों लानायानो माबा जायो बैनाय मारै खबरा बैनाय होनो खबरा बेना मोखां दोलानानै दङ नुवाखै नोंसोरो सिबो गोराना मोखाङा दोलानानै दङ गोग्लैनानै साबेसे जाखो बैनाय नोंना एक्स साबेसे जाखो नोंना एक्स साबेसे जाखो थाथ'दो दे आगै दे थांदो दे
800 बेसेबांमोन नोंना दहाय 805 ना 6मोन खयजन मोनखो साथाम साब्रैयानो मोनबाय खोमा माबाखौ आब' आं भिडिअ इडिट खालामनोसै दे अ गयनो भिडिअ इडिट खालामदो दे भिडिअ इडिट खालामसै दे भिडिअ इडिट खालामदो दे जाय खालामबाय आं 24 घन्टानि उनाव बेक खालामफिनगोन नेनो हायाबा आं बेखौ बुंनो हाला बाय आब' बाय नै जोंबायलै जोंना जोंसारा गैया जोंबाय जोंनिया नै बाय फ्रेन्ड गासैखौबो नै गासैखौबो आठजन दंना 7जनखौ बाय होनहरबाय जोंहा सोराङा गैयाहाय पियाजा सुलाया थांखोना माखोबा ब्लु लादो खि गोरान एक्स थांसै नामा नोंबो गोरोबथा फेमिलि फैबाय हेल' आगै नै हेल' आंसो नोंखौ आगै जागोनलै गोरोबथा आगै आंखौ आब'सो जागोन नों नै जोंहा मामायाबो फैबाय फैलावआबो हाय हेल' ओमफ्राय नोंबो आलफ्रेड बायदि बेरायनानै भिडिअ खालामदो ड्रिंकिं मा होनदों आङो बिदि बेरायनो हाया आंहा बाबु उन्दै दं आगै बेरायनो हाया आंना ओंखाम ओंख्रि संनायखौसो लाबोनोसै आंहा जेबो भिडिअखौनो आङो रागा जोंनानै बानायाखै आंना मबाइलानो इमान मामा नोंसोरबो बायनानै हरा नालाय मबाइलानो गाज्रिथार आंना एसे भिडिअ बानायबाथाय मामा सिथरफुर जाबाय होननानै खोन्थायो मबाइलानो ओमफ्राय डिलिट खालामला जोबो हारसिङैनो मबाइलानो फाग्लासो ओमफ्राय मा ओंख्रिनो जोगोनार बिजौ एवनाय आयौ पियाज जावसैलाय जोंना माबा थिखोगासिनो दङ हनै फाग्लासो आंना 50निबो बारा आनसार्ज जाबाय दार्लिं दुखु नांथाव ड्रिंकिं आगै बेखौ फरायखांबायना ड्रिंकिंखौ नोंनो सापर्ट नांगौ नामा ड्रिंकिं साबसक्राइब भिडिअआनो गैया नै होनबाबो साबसक्राइब खालामना दोनबाय आं मालाबा चेनेलफोर बानायबायो खोमा सोर जाखोमोनथाय ड्रिंकिंआ मा ओंख्रि जोगोनार बिजौ एवनाय आलु बाथोन दैसाया बिबैजों गेलेगासिनो दं ब्लु होदो दे होबायदां जागोन दे आब' होनदों आनै मा खबर मोजां खबर दार्लिं नोंनि मैखुन एक्स जिउ लाथिख'सो बिमा आं कलेजावसो फैदों दे दे जिउ लाखिथ'दो दे सना दे JL ब्लग आगै फैदो ओइ मामा लेंहरदों लोगो खालामदो गाइस ब्र' होनदों DM जों लोगो जानोनो सोर गोदान गोरोबथा DM जों लोगो जादो आगै हिनजाव नांगौ आंनो अन केस नार्जारिजोंबो लोगो जादो सोर लोगो जायो लोगो जादो कमेन्ट हरनांगोन बेक हरफिनो बियो जोंसार फैदो आगैनो जोंसार होनना लेंहरदों मामा गोरोबथा लेंहरदों नोंखौ कमेन्टआ बारख'लाबोजोबबायगोन आंहा गोदान हायाखै मनिलखौ आंबा गोदान लानो हायाखै मबाइलखौ
मबाइलानो आंना इमान माबा सरफुंथारहाय जोंसार अफिसियेल आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय दे रिसपेक्ट खेलाब्राया लोगो खालामबायनो नोंखौ बेक हरफिननो थिनदों ओमफ्राय जाय आंनो सापर्ट हरगोन आंबो हरगोन नोंबो हर फैलाव नोंबो हर लोगो खालामदो गाइस गोरोबथा एसे बुंना होदो आब' नै गोरोबथा आगैखौबो जोंहा सापर्ट खालामनोनो आंनि फिगोसो दैमारि मामा फैलाव गोरोबथाखौ सापर्ट खालामबाय थां बेक हरगोन मिस अर्डार आजिफाबो कि अर्डार करसिल' ओंखारनोसै आं लिं नोंखौ नुना फैबाय रायलायनो दसे दे थेंक इउ दसेबो फैनायनि थाखाय केस नार्जारि लोगो खालामदो ब्र नों खालामहैदो थां डिएम आगै बेयो खामानि मावदोंनो ओमफ्राय कमेन्ट हरनानै दोननो थिनदों आरोना नों खालामहैदो थां आगै दा कमेन्ट बेक हरफिनगोननो बेक हरफिनाखैबा आंनि बेगावनो आंनि कमेन्टआवनो रायफैफिन आरोना आं मानजि हरगोन बेखौ गाबोन गोरोबथा दे फुल वाच भिडिअ नायना गोरोबथा आगै नोंखौ हनै जेएल ब्लगआव लिंहरदों गोरोबथा आब' मटु सना सासे लोगो बारायबाय नोंहा ए लाइमोनखौसो होनदों दा आजकाल फन करेनाय नंखायसो नोंनि आलुफोरा जोगोनार बिजौ एवनाया थावा बेले बाजैसो होननो थिनदों बाहेले बाजैसो होननो थिनदों ए नोंसोर फरायग्रो दै माबा लिर कमेन्ट हरनानै दोन दै आं दा फरायगोन आलासि फैदों नै गावजों गाव लोगो जालायदे साबि होदो माखौ साबि होनथोंखो थाथ' नोंसोरो र' थांजोबखो ना माखो आयु आयु बारख्ल'जोब्बाय नै बिसोर अबेसिम थांखोमोन र' आयु
गोरोबथा र' लोगो खालामदो गाइस होनदों DMDमा ओमफ्राय एसे बुंना होदो आब' बेखौ फरायखांखाबाय आं ओमफ्राय गोरोबथा दे फुल वाच भिडिअ नायना होनदों जानांगौ गोरोबथा आब' मुथु बेबो थांखांबायमोन गोरोबथा फुल भिडिअ नायना कमेन्ट खालामहर आं हरफिनगोन ब्र होनदों जानांगौ नंगौ ओमफ्राय थाथ'दो दे ब्लुखौ लाखिनोसै ए फेमिलि हेल' आब' मा ओंख्रि जाखो जायाखै संगासिनो दं जोगोनार बिजौ एवनायसो ओमफ्राय ब्लु बानलु बिफां अर्डार जेल बेक खालामफिनदो दै चेक खालामदों ओमफ्राय रेन्ज थिना रेन्ज बिदोंमोन नै सहि टिएन बर' मा खननै लिरना हरखो टिएन बर'आ जोंना लेथन बाग्लारि फैदों नै हेल' मनजुलि मा खबर लाइक डान थेंक इउ कमेन्टआ लेट जाबाय मानसि फैदोंमोन सासे खागोन गोरोबथा दा कमेन्ट फैबा हरगोन आं होनदों टिएन लोगो खालामदोनो गोरोबथाजों आंनि गोसो फि दैमारि आं नोंखौ सापर्ट खालामबाय दे प्लिज बेक सापर्ट थांखो ना माखो साबि होदो मारै चेनेल खालामो चेनेला फन हरबासो मिथिगोन दे दा कमेन्ट फैयाखै माथो गोरोबथा ब्र कमेन्ट फैयाखैनो आं दा बेक होफिनदो हानाय नङा लोगोफोर लोगो जादो लायोबा आनसार जायो आं 24 घन्टानि उनाव हरफिनगोन प्रमिसनो लं भिडिअ हरदों आंनो लं भिडिअ हरदोंनो गोरोबथाया हाय लाइक दा थेंक इउ र' आं चेक खालामनि जोंसार ब्र मा ओंख्रि जाखोनो जोंसारा कलेजाव थांबाय आं गोदान लोगोफोर जयेन खालामबाय दं र'नो हायेन रथ'दे बाजिसना दे खाम जि ब्र मा ओंख्रि जाखो गोरोबथा औवारि आंखौ बेक सापर्ट होआखैना नों प्लिज बेक सापर्ट होनदों KS नार्जारि आंबो खालामगोन ब्र SK खाम आं आब' आंना मा नाम मोनलाय आब' नोंना मा नाम मोनलाय सोरना आंना मनजुलि ब्रह्म बियार जोबस्ला नों बेक हरफिनदो नोंखौ खालामबायनो आब' आयो जागाल जुदों बेसारा आं मानसि फैदोंमोन खेलाब्रा नोंनि भिडिअ नायाखै नामा होनदों आंनि भिडिअ नायाखै नामानो खेलाब्रा माबानि ए फेमिलिनि आमाया निउ काम टू से साथ आमाया बुला रही है आब' गोरोबथा ब्र कमेन्ट मोनसे हरबावलाय फैयाखै नोंनाव नोंनि कमेन्टआनो होनदों दैजि मनजुलि गुड मर्निं खेलाब्रा बेक होलाय होबाय आं होनदों नों बेखौ लाया ओमफ्राय आब' अन लाइदान थेंक इउ आब' सोंलु इदिट आं नोंखौ सापर्ट खालामबाय दे प्लिज बेक सापर्ट होनदों खेलाब्राया केस नार्जारि लोगो खालामबाय ब्र'नो DMDमा सोंलु आब'नो दैजि निउ फ्रेन्ड प्लिज जइन मी दैजि बुला रही है नोंबो लोगो जादो दैजि आब'नो कैसे हो मनजुलि ठीक हूँ फिलहाल JL हरबावबाय आं आगै कमेन्ट नायनोनो सोंलाय बेक हर होनदों
संलू बेक हरने चीन ब्रेकफास्ट हो गया हाँ हो गया अभी सब्जी बना रहे हैं डिनर गोरोबता वारी फेमिली ब्लॉग आं फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामबाय आंबो नोंनिखौ फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामबाय खालामदो होनदो बोखारदो आब' दे बोखारबाय लेपटप गोरोबथा वारि फेमिलि ब्लग फुल भिडिअ नायनानै खालामदो रिटार्न कमेन्ट चेक खालामनो DM आगै फ्रेन्ड खालामदो दिनो गोरोबथा नोंखौ लेटन बाग्राया सापर्ट खालामबायनो दैजि बेक हरनो दैजि ओके दैजि ब्लग मैं तुम्हाक सपोर्ट करिसु दे प्लीज बैक सपोर्ट दैजि आपको TN ने भी सपोर्ट किया है TN बोरो ने बैक करने के लिए बोला है गोरोबथा जों भिडिअ खालाम नांगौलै आंहा मोसानायनिनो इन्डियानो खेलाब्राया रिभिउनो साबस्क्राइब खालामबाय आंबो खेलाब्रा नोंखौ सापर्ट खालामबायनो जोंहा दैजि ब्लग सापर्ट खालामदो ना दैजि ब्लग सपोर्ट खालामदो दैजि ब्लग आपको लेटन बागलारी ने सपोर्ट किया है आपको भी सपोर्ट बैक सपोर्ट करने के लिए बोला है लेटन बागलारी बैक खालामबाय नो आब' आं नोंखौ रियेल फेसजों लाइभआव फैनो होनदों मानो फैयाखैनो आङो खामानि मावहोलांसो फैनाय जायोना आगै ओंखायनो फैनाय जायाखै ओमफ्राय मोनायावबो बाबु गाबलाय मालायखायनो आङो रियेल फेसजों फैनायानो जाया आरोना जेल हरबाय दे आंबो गोरोबथा आब' हरबायनो हनै FD बेक सपोर्ट हर TN बर' आयु मा भाषा बेलाय आं बिजा बेखौ खेलाब्रा फियार जासुला आं नोंनिखौ सपोर्ट खालामबाय दे प्लिज बेकनो आफा आलु जहल संनि हालाय हा दे दालि गैया दालि दंबालाय संलामोन आङो हाय बायद' की खबर खबर नाय एने आसे होनदो आं असमिया रोङाहाय दैजि ब्लग थुम्मी मग सापर्ट आं फरायनो रोङा दै होनबाबो फरायदों खरानाय मय लाइकानो गैया गोरलै गोरलैसो मय आप मा जाखो बियो आं रोंला बेखौ आपुन फुल सापर्ट खरिसा तुमि मग सापर्ट खरानाय होनदों सुस्मिता फैबाय जोंहा हाय सिस्टार लाइक डान थेंक यू लाइक देने के लिए थेंक यू वेलकाम मेरे एलबी में आरबीबो फैबाय नै जोंहा आरबी आगै गुड मर्निं लाइक डान बिदि थेंक यू नों आंनिखा आगै फिक्स फ्रेन्ड खालामदो नों आंनिखा सोर दं बोरो माबासो बियो नों आंनिखा सनायाहाय मा होनो सोरनिबा माबानि जानांगौ लोंनांगौनि सापर्ट आइदिसो जेएलनि आयु दाउला सेम टाइम होनदों जालाय दाउलाजों ग्रोब मिलायफैखादों नामा लेटन काम प्लीज अभी रिटर्न करती हूँ लेटन बागलारी नोंखौ लेंहरदों होननाय आरबिया खेलाफ्रा डान्स चेक गोरोबथा वारि प्लिज बेक सापर्ट आं माबा सुस्मिता आगै होननायखौ मिनिनो ओंखारनाया दोनसै जेल ब्लग मा इक्राबारिनि ना होनो इक्राबारिनि ना मा होनो
बिह'खौसो होनो होनबावबायलै हानो र'लै हायाबा माथो आंना बिहावा मैगं हाना होयो मिथिबायना गुड मर्निं सुस्मिता दैजि टिएन ब्र आर इउ होनदों आयु बिहावखौनो खामानि मावनो थिनो आब' सनायानो हानानै होयो बाबु गोनांखाय बाबुखौ उन्दै गोनांखाय हानानै होजोबो मैगंफोरखौहाय खेलाब्रा खालामबाय आंनो गुड मर्निं दैजिनो लेटन मन्जुलि अल दा बेस्ट राइट रों दोनथ' मा राइट रं दोनथ' मा बुजियासै आङो राइट रं दोनथ' थेंक्स गोरोबथा होनदों सिस्टार गुड मर्निं दाउलानो निउ काम प्लिज एनिबडी बे फ्रेन्डसो नागिरगासिनो दं नोंखौहाय दाउला होननानै रागा जोंबाय होनदां सुस्मिता आगै पियार होनदों भिडिअ नायना नायनानै कमेन्ट हर दे आंबो भिडिअ नायनानै कमेन्ट हरजोब्बाय आरो अल होनना लादो आंबो नोंसोरखौ अल खालामबाय दे ना दाउला दिपालिया मा जाखोनो लाजिबाय ला आं नोंखौ खिग्रा नेक्सनो मानो जेल आंखौ सिनायदोंनानो सिनायदोंना सिनायाखैनो टिएन बड' डन सेक आयु बिराद मोजां बिहाव मोनबाय आब' औ आब'आनो मोजांखाना गाज्रि नङा दैसाखौबो लायो जोंनि आजाखौबो जोंनिया बिहावबो बिखुनजोबो मोजांखा गाज्रि नङा आरो नोंसोर आंनि भिडिअ नुबाय थाखायोना नों फावग्रिबारिनि दा होनदों दारिगाब सिंसें दैजि ब्लग प्लीज फ्रेंड करो दैजि ब्लग आपको गोरोबता औवारी ने बुलाया है ब्लू बोखारदो दे दे जागोन दे बोखारबाय लागा होनदों एथ'न बाग्रानि कमेन्टफोरखौ फरायनायखौ होनदों आं अल जादोंथ' होनदों आं नोंखौ कमेन्टखौ फरायनायखौ होनदों आं अल जादोंथ' होनदों आं नोंखौ आंखौहाय आं बुजियासै बिहावखौ आलु हानो होननायखौ आरबि इन्टारटेनमेन्टआ मा होनदों टिएनआ गाबबाय होनो मानो गाबखो बिहावखौसो आलु होनो होननायखौ होनदों आरबि इन्टारटेनमेन्टआ बांद्राय जाखाबाय आइडिया बारा जाखाबाय नोंना बाय बाय आब' दे बाय बाय बिदियागै नोंनि भिडिअखौ फुल नायदों आङो दहाय बिदियागै नोंसोरो फांसन नायनायखौ गोरोबथा औवारी टिएन प्लिज बेक खालामदोनो फ्रेन्ड खालामदोनो दैजि सोंलु डन चेक एंड रिटर्न मी दैजी ब्लॉग ने बोला है रिटर्न करने के लिए प्यार जासुला आ रही हूँ आ रही हूँ आजा कमेंट कीजिए कौन कौन है मेरे एलबी में और लाइक नहीं किया तो लाइक कीजिए मेरे एलबी को प्लीज आं एसामिस लिरना हरनायखौ मोजां रोंदों फरायनो बुंदोंमोन आं एसे सिनायहांदोंमोन ओमफ्राय बारा रोङाखै आरोना गोब्राबखौ बारा रोङा सावनासो खालामसोना बाबानि लिरना लाङाखै नामा नायलाय
Thank you so much आब'सना फुल वाच खालामनायनि थाखाय खालामनायखाय बाय बाय दे बाय बाय थियेन मानो गाबखो नोङो खान्दुदिसे थियेन आगै माखौ गाबखो फैदो दे लोगो जानोनो माखौ गाबखो होनदों हियार सापर्ट हरबाय आं नोंनो जोंसारा दा बहा दं जोंसार ना मा होनदों जोंसारा कलेजाव थांबाय बेथन दागारि जोंसारा दा बहा दं जोंसारा कलेजाव थांबाय गोरोबथा बाजै 941 गोरोबथाया 1K जाथारसै Pierre Josula done check and return me please आं ओंखारबाय बाय बाय दे आगै दे केस नार्जारि नोंखौ सोरबा सापर्ट खालामदों होनदोंमोन दहाय नोङो बेक हरफिनबानो जाबाय दाइजि काहानो बाय बाय केस नार्जारि ब्लग सोरनावबा सापर्ट आइडि दंबा आंनावबो सापर्ट खालामहरदो दे लेथन हिनजाव बुरै नागिरनाया मोनबायना लेथना हिनजाव बुरै नागिरदों आरो जारलालै बाजै बेक हर सोरखौ बेक हरनो आगै नों अदालगुरिनिमोन न आङो अदालगुरिनि नङा सोरखौ होनदों जेलासो अदालगुरिनि गोरोबथा गाबजोहरदों हनै हिनजाव बुरि नागिरनाया मोनबाय नामानो लेथन थियेन आगै बेक खालामबाय कमेन्टबो खालामबायनो बेकबो खालामबाय आं गसाइगावनिसो औ आं अदालगुरिनि नों गसाइगावनि आं अदालगुरिनि थेंक इउ बाजै सुनानो थेंक इउ होनहरदों हनै नोंखौ गोरोबथा औवारि फेमिलि ब्लग ओमफ्राय जोंहा मा होनदों सोरथो कमेन्ट फरायदों बेखौ सोंहरदोंमोन आं सोरथो कमेन्ट फरायदों बेखौ सोंहरदोंमोन आं लेथना मा होनदों सोरथो कमेन्ट फरायदों बेखौनो सोंहरदोंमोन आं सोर कमेन्ट फरायदों आंसो फरायदों आंसो फरायदोंना सोरथो कमेन्ट फरायदों बेखौनो सोर नामा सोंहरदोंमोन आं सालबारि फाख्रिगुरिनिनो नैबे नोङो लेथन आगै होननायखौ बुजियासै आङो डेजी आपसे फ्रेंड है मेरा ऑलरेडी फ्रेंड है डेजी पियर जसुला आपके साथ ऑलरेडी सपोर्ट है थियेन बर'आ मा होनो जोंनिया गैया लेथन बेक सापर्ट हर लेथन नोंखौ बेक सापर्ट बिदों नै लेथन आगैना साबसक्राइबारा बेसे थांखोब्रा नायनि आङो
आयौ बबावबासो थांबाय 457 500 थांसै मार हेन्डसामखा नै हेन्डसामथ' हाय नों आंनि गासनानो हाय माजों फैदो नोङो थेंक इउ टिएन आगै सना होनदों बिदि बाहायदों बिदि बाहायदों से ग्रेटर में बिदिने चला गया है कमेंट करके दीजिए बीडी का काम है थोड़ा सा इसलिए घर में चला गया है डेजी प्लीज फ्रेंड करो डेजी आपको बुलाया है गरबता फैमिली ने थैंक्स पियार ने इंडिया ने टिएन बर'आ मा इंडिया होनलाबायखोब्रा आयु ससमा गाननानै मिनिलायबावबायसो आरोना टिएन बर' वेट नो हरनोसैनो हनै गोरोबथा इसिबां थांखो बेनालाय दैजि गोरोबथा आर इउ लेट्स स्टार्ट नो भिडिअ हगारदों नै आं खारनोसैनो सर्ट फिल्मनि डान्स कभार गोरोबथा गैया अबेनिलै जोंहा 1K थांसै मालाय गोरोबथा आगै नों बाहानि खोन्थाहरलाय टिएन बर' गोरोबथा आर इउ लेट्स स्टार्ट नैबे मा होनदों नों आंनिखाया आंनि भिडिअखौ मानो नायाखै नोंनो बे भिडिअखौ नायाखैबा माथो दे हर होनदों ओइ टिएन सापर्ट दंखायो होनदों नों साला आनबाथ' नों आंनिखौ सापर्ट खालामदोंमोन नों र' होनदों लेन्थना रागा जोंदों नै नोंखौ टिएन होद साला टिएन आंहा नोंजों दंखायो होनबाथ' नों आंनिखौ आन खालामदोंमोन होननानै बुंदों आंनि भिडिअखौ नाया होननानै सौबाय ने आंखौ आरो नों मा भिडिअ हगारदों आं माथो नुवाखै जों लागोनि मोननै हगारदों दा नायगोन आं दे टिएन बर' सापर्ट दंखायोथ' नोंनो आंनियाव नोंसो सापर्ट खालामाखै नों होनदों सानैल'सै खायनाय सबाय गिसे कुसुगावनि आब' कुसुगावनि होमबालाय जोंनि गसाइगावनि खाथि आइ आंनियाव फेसबुक पेज दङ दे गोरोबथा आगै फ्रेन्ड हर बेनो नामा मन्जुलि ब्रह्म पिक्साराबो बेनो मेसेज हर दे नोंनि नाम्बारखौ आंनो नांगौ मिथिबायना गोरोबथा औवारि आगै हिनजावसोखा दा नोङो भिडिअआवथ' हिनजावसो नों बे दं गैया आं साब खालामनि र' नोंखौ होनदों
नों बे दं गैया आं सापर्ट खालामनि र' नोंखौ मा होनखो बुजियासै आं मा एसे सिख्ला देलायनाय आंहालाय बिखुनजो नोंगौना नङा जाखोनो नङाबा माथो बोसोरनै सिगांनि बोसोरनै ना बोसोरसे सिगांनि बोसोरसे थैनो मिनिबावबायसो ओमफ्राय ओरैनो आनसापर्ट जायाखैमोन नों होनबा आंखौ आनसापर्ट खालामदोंमोन नों साला आंना हाथुराजों थां थां देबाय नै गोरोबथा डान चेक एन्ड रिटार्न मी प्लिज गोरोबथा सापर्ट हरफिननो दैजि हाइ प्रदीप हाइ लेटननो हनै लिस्ट खालामना लादों आं टिएन बर' जल्दि सापर्ट खालामफिन नोंनो टिएन बर' जल्दि सापर्ट खालामनो थांजोबलायबाय जावैसो आंबो नंगौना नङा सानलायबावबायसो आरो बिखुनजोखौनो लागारगोलां बाराखौबानो फाग्लासो जागोन ना बेयो आइदि उदैनि सालायलायबाय आंहा मिनिनाया फाग्लासो जागोन आं बिखुनजोखौनो लाबावसै नोंखौ मा होनबावनांगौ जाखो माबा नायनो फैनाया बिखुनजोखौसो फसायलांबाय होननायनि जाबाय दैजि दिदि हेलौ होनदों अके ब्र' आंना 26K दं मिथिबाय प्रदीप आगै लोगो खालामदो आयु प्रदीप आगै लोगो खालामदो सेस खालाम खि गोरान एक्स 52 मोन दा 53 जाबाय चेक खालाम खि गोरान 53 मोन 53 जाबाय थेंक इउ 53 खालामना होनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय खि गोरान बाजै दं इन्डिया बावथुब बाजै दं इन्डिया बावथुब इन्डिया बाव इउटुब मा होनखोथाय बुजियासै आङो जोंहा टिएन आगैखौहाय टिएन आगै मा होनदों बुजियासै आङो बाजै दं इन्डिया बावथुब इउटुब इन्डिया इउटुब बाजै दं इन्डिया इउटुब मा बाजै दं इन्डिया इउटुब बुजियासै आं गोरोबथा आदा जागोन दे होनदों आदा नङालै आब'सो हिनजावसो हिनजाव मानसिसो आंनो गोरोबथा नोंनि नाम्बार नांगौमोन फेसबुकआव हरनो हागोन ना हाया खोन्थाहरदो गोरोबथा जेएल डन एन्ड रिटार्न मी प्लिज नै खि गोरान मा होनदों
ब्लू हरलाय दसे बिखुनजो सना अके आयु आं बाजैसो आंनो नाम्बार नांगौमोन गोरोबथावारि दैजि मा लिरलायखो आङो बर' मिडियाम फरायनायसोहाय बिदिखौ रोङा सापर्ट दैजि सापर्ट फरिला फरिसा तुमि चेक करानाय सापर्ट करिसाना मा जाखो बेलाय तुमि चेक करानाय बावथुबलोल मा बावथुबलोल दे बाजैसो होनबा आंलाय आदासो सानदों गोरोबथाखाय लेथन तुमार लगन मय अलरेडि आसुअन बावथुब इन्डिया मा बावथुब इन्डिया होनबाय थागोन बेहा बुजिनो मोनासै आङो दैजि कमेन्ट हियाया देरजासुलायाव सिरि थागासिनो खगा सेन मारिबायनो लल गोरोबथा आंना बेटारि गैला बेटारि गैलानो दे कमेन्ट फैयाखै खि गोरान सोरनिया नै आइ लाभ इउ फैबाय जोंहा आइ लाभ इउ बसुमतारी आंनिखौबो नाय बैसागुनि कालसार जादों आंनिखौबो नाय बैसागु कालसार जादों आंनिखौबो नाय बैसागुनि कालसार जादों कालसारसो होनदां आइ लाभ इउ एस पि बसुमतारीनिखौ नायनोनो जोंहा एस पि बसुमतारीनिखौ बयबो लोगोफोर नायलायदो ज'नो दैजे थेंक इउ जुदि आपे मोरू तुमी ऐसे सपोर्ट एसेल'हा आंनिखौबो बे थांखांबायना गोरोबथाया मा होनदों प्रदीप आगै कमेन्ट खालामना दोनदो दि आं बेक खालामफिनगोन न' टेनसननो टिएन बर' सेरि जाबाय नों आन सापर्ट खालामनाया साला होननानै होबाय हाथुराजों येस लेथ' होनदों माखौ येस नलखौ बेलाय दैजि प्लिज कमन दैजि थेंक इउ नो टिएन बर' नै मा लिरलायखो बेलाय जाम्बा फन गाबगासिनो आइनि टिएन बर' सिरि जाबाय न' आं सापर्ट खालामना होनदों सिरि जाबायहाय मबाइला जोंनि बिसिनावसोथ' दहाय खोरोन फाग्ला लाबोदोंमोन जोंनि बिसिनावसो खोरोन लाबोदोंमोन दहाय
बिमानो फन हरफैदोंमोन बावदों आङो गोरोबथा बाजै दान प्लिज रिटार्न खालामफिनदे होनदों एसपि बसुमतारी डोन्ट चेक रिटार्न मी अके हा मिथिनि बे नङादां 10:36 बेनो न मिथिनोसै औ नुफिनबाय औ नुफिनबाय मा बाबु नोङो रबसिं सरगारि फैबाय जोंहा नै बा सिख्ला बायदि नुदों माथो नोंगौ बोसोरसे सिगांनिसोहाय जोंहा रबसिं आगै सिख्ला बायदि नुथारदों नामाहाय आंखौलाय प्रदीप नार्जारि जावैसोआ लोङो नालाय दान थेंक इउ आंनि गासिनि बिख्लोनिफ्राय थेंक इउ लेथन नङाबा आंनि आइदि गोदोरजों होगोन आं मिथिखा 26K आइडिजों ओइ आंखौबो होब्रा 26K आइडिजों होयो ना मायो I love you नोंखौ लोगो खालामबाय आंनो ओइ I love you थांगोन ना माखो प्रदीप आगै बेगनो वेलकाम बिखुनजो होनदों बिखुनजोखौनो लानोबो नागिरो एखमबा ललनो मा होननाय जायो लल मानि एल मानि लाल अ मानि अके एल मानि लाल लाल अके लाल होननाय जायो ना मा जायो ब्लु रिमुभ फर अके दैजि अके हो गया दे जागोन आं दा फेसबुकआव थांगोन दे आब' अ दे दैजि जाबानाखि बाय बाय अल फ्रेन्ड যাও প্রদীপ 11 এলবি করিম অলপ খাম করি ল अ 11थायाव फैगोननो एसे खामानि मावनोसै दैजिया जोंना दैजि कमेन्ट चेक करि बाबा মই रिटार्न करि दिसु होनदों अके जिएल होनदों हारने कपिराइट हरनि कपिराइट आंनाव कपिराइट हरनो बोरैबा हरो मा होनदों अके दैजि बेग आफरागय আহিম आं गसाइगावआव थांबाय आं गोथाव सना आं माबा फरायदों नै थांबाय जाबाय थाखासिगोन आब' हारिमु अफिसाव ए मा खालामफैनो नागिरदों मोसानाय सोलोंफैनो नागिरदों नामा ना फोरोंफैनो नागिरदों मोसानाय फोरोंफैनो नागिरदों नामा आगै अके दैजि बा एक बक गय আহিম हा बा हिन्जाव बुरै लाग्रासो बेबो जेएल ब्लगा ए खिगोराना एक्सनो नोंसो हिन्जाव बुरि नागिरनाय बहा लेथन दहाय लेथन होनदों
Oh ya bo, आं फैफिनबाय दे आगै दे सना फैफिननायनि थाखाय थेंक इउ। गोलोमजोब्बाय। सोंलु फ्रेन्ड करो माबायाव माबा खालामफैनो नागिरदों नामा गोरोबथा गैयाहाय र' फ्रेन्ड कपिराइट हरनि दे ओइ आंनियाव हरनाङा हरनो गोरों नामा नोङो हरनो रोंगौबा दाहर दे जेलब्रक नोंखौथ' नागिरदों होनदों आब' मोनो आंनि दिनै भिडिअखौ नायाखै भिडिअ हगारदों नामा भिडिअ हगारदों नामा नायनो नायबाय दे नायबाय र' नागिरनांसिगोन लेट होनदों आं चार्ज होना दाबो दं दहाय लाइन गैयामोन दा फैबाय आं आब' आं चार्ज होनि दाबो होना दं मा होनदों आब' आं चार्ज होना दाबो दं दहाय लाइन गैयामोन दा फैबाय चार्ज होदोंनो ओमफ्रायथ' अनजालिथ' दोनखारलांदिनि जोंहा रावबो नुसै इयावनो बिखुनजोनो अनजालिखौ खारखोमालांदिनि रावबो नुस'यैयाव गाना मा हरगोनथाय बेहा खामनो र' नागिरनांसिगोन लेथ' होनदों दिनै मोनसे हगारदोंमोन नायदो आब' नायबाय आगै टिएन आथुराजों देबाय हनै नों आंखौ आनसापर्ट खालामना हर आंनिखौ हरनो हागोनबा कपिराइट होनदों कपिराइट हरनो हायो नामानो लेथन बाग्लानिखौ सोंलु आगै फ्रेन्ड खालामदो दे सोंलु आगै गोरोबथाजोंहाय लोगो जानोनो गोरोबथा औवारिखौ सापर्ट खालामबाय आं खालामबायनो कि गोरान एक्स आंजोंबो लोगो जादो गोरोबथा औवारि होनदों दै लायसै मामा आंनो आमा थेंक इउ थाबाय थानाय बाबुखौ लानायखौ नुवाखै नामा नोङो सोंलु आगै लोगो जादो दे सोंलु लोगो जानो र' नोंसोर रायज्लायथ' आं दै लायनि दे आंना फिसाजोआ दैखौ थिंहाय लायनानै होफैया जा गाज्रिखा बे गोलोमनायाव खिबियो जलंगायाव उन्दुबायोहाय
मा होनदों खि गोरान दहय नों बिदिनि भिडिअ'आव नुनाय बाइकआ बेजोंनो गोलैनाय आं एक्स खि गोरान ए सोरनि बे बाइकआ नोंनि ना बिदिनि सोंल' आगै बेक खालामफिनबाय आं बेक खालामबायनो 10 आंनाव कपिराइट हरनो हागोनबा आं फ्रि रिचार्ज सोना हरगोन आंनो हरनि र' कपिराइट 230 र' होनदों लागाव मोसा दे मोसा मा खालामखो ए आलुखौ रुबाय गोदौलायबाय माथेयाखै ओंखामसो उखैबाय आं प्रदीप नार्जारिखौ सापर्ट खालामबायनो सोंलु आगैया लेथन हर होनदों आंनावथ' दा हरखा नुदों मामा खि गोरान आंनि ओंख्रि संनाया बेसे गोथाव जादों जोगोनार बिजौआ आलु जहल संबावबायसो गोथावनो ओंखामखौलाय मानो खेवनायहाय ओंखाम संबावनांगौ खांबाय दोनो बायदा फाग्ला बालांखायो सोंल' रिटार्न खालामगासिनो र' प्रदीपआ होनदों सिखाव आलु बाथोन आलु जहल जोगोनार बिजौ एवनाय जाबाय जोंना ओंख्रिया आं आमाय मोनबायगोनलै जा उन्दुनो ओंखारो ओरैनो उन्दुयो ओरैनो उन्दुलांलाबायो गारियाव जिरायनाया आंनोमोन माथो खि गोरान नुखादोंना आङो नोंसिनि भिडिअखौ बाब गारिखौ सोर फिदिंलायनानै खेबलायबावोसो गोसो जायोबा फाथा मोननाय नङा नों आंखौ सोर कपिराइट क्लेम हरदों ना थिएन होनदों आंखौ सोर कपिराइट क्लेम हरदों ना टेन गोसो जायोबा फात्ता मोननाय नङा नों आंखौ होनदों सोर कपिराइट क्लेम हरनो रोंगौ नोंसोरो आं रोङाहाय आंनाव दाहर दै सनाफोर नों दिन्थिबासो नुगौमोन गावहा दिन्थियाखैनो आंनो ए मामाया ओंख्रिया गुड मर्निं बाजै गुड मर्निं सना थिएन बर' आगै दे गान खनलाय जोंहा खि गोरान लेथन जागलारि दोंसे जावैसो गभर्नमेन्ट कलेजाव आं फरायनाय आं रोङा बे गानखौ रोङा आङो जानला मोनला ससेल' खनलाबायो मिथिबायना मोथो मोजां मोनबाय होनो नामाथाय आब' साय बिफाङाव दं आब' एसे बिबानाव दं ए बिबानाव दङ मोसानो गोरों नामा बाय जोंहा गोरोबथा गैयालाय नों सेराप हाल्ला कइसना सोर आंनि ओंख्रिखौ जानो गोसो खोन्थाहरलाय
मबाइल नायै ओंख्रि संनाय थावखायाखै होनजागोन आङो दा बेखौनो जों मिथिबाय मामा सोंलु बेग हरफिन दे सोंलु जावैसोनो बेग हरनोनो लेथना मादों नों गोरोबथा दार्लिं सना लोखि जिउ नों सापर्ट खालामबायना होनदों हनै टिएन ब्लक टिएन ब्लकआ सानै नामा ना दस्रा आइडि टिएन ब्लक ना हेल' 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 कन हे टिएन ब्लक टिएन बर' आलदा आलदा टिएन बर'आनो खोमा हाबाब बे कुकाराबो मद हे नो मा नोंसोर ओंखाम उखैयाखै नोंसोर फुङाव जादों हा हाय जादों फुङाव जादों नोंसोर बेनोथ' फंबाय थोस जोंहानि बाजैखौ सना होनलायदों आं थानायावनो होनलायदों आं थानायाव नोमबाजैबा सना होनो मोना बेथ' बेवहायनो खालामबाय आं बावबाय नामा दासो 11ता जादोंलाय टाइमाबो ओंखाम ओंख्रि संबायबायना होननायनि गामिसो बानायनांसिगोन मोनसे जेथन दहायनो बे थांबाय ओमफ्राय टिएन जेल ब्लक मोनसे आइडिया बोरै होनदों थिंखियावबो दै गैला नामा थिंखिफ्राबो मा दैयानो गहां गवाहां थिंखिफ्रालाय आं थांसै आब' बाय अके नोंनि ब्लुखौ लाखिनां थांजोबखाबायानो बयबो लेटन फाइभ अन प्रदिप नोंनाव नामा दार्लिं सना प्रदिप नोंगौ नामा दार्लिं सना खि नों मा ओंख्रि संखो बिखुनजो सना आलु जहल संदाहां आलु जहल जानो लुबैदों मैयाबो आलु जहलमोन दाबो आलु जहल ओमफ्राय आलु बाथोन देदों दहाय फुंनि आरो जोगोनार बिजौ एवदों फाइभ हरनोनो रिमभ खालामदो आब' खालामबाय आंनिखौबो फोरोंदो आइदि लेटन कपिरार हरनो हायैनि आंनावबो आगै सना आंखौबो फोरोंदो दि लेटन कपिराइट हरनो हानायनि आंखौबो आगै सना होनदों अके टिएन होनदों अके टिएन फाइभ सापर्ट हरनोसै नोंनाव
गोजौ गिदिर नायनो मोजां आदाजों गिला भिडिअखौ गोरोबथाबाजै होनदों भिडिअखौ मा भिडिअखौ भिडिअखौ फुल नायना सापर्ट खालामना कमेन्ट खालामदों बे भिडिअखौल' लिरबाय आरो नोंहा पि ओके गोरोबथा डार्लिं सनाखिनो उन्दैया हटस्पट लानानै नायगासिनो मबाइल मा लिरखो बिराद थियो नालाय टमेट' लायनोसै आं बैयाव टमेट' होबाय थालाहाय लेबु दंखायो सान्दुं गोसायाव लायबाय थालां लेबुखौनो माबासां साबा दं सोर दं कमेन्ट खालामलाय रायलायफैलाय जोंहा मा गान खननो गोसो मा सोंनो गोसो सोंफैलाय सारा 321 मानि बर' सोर दं कमेन्ट खालाम दाबाखौलाय आं लांखोलाय सोर दाबाया दाबायानो गैला अबावबा गोमाबाय नै जोंहा मा होनदों जेलाहाय माब्रै फुयो आगै मेगन मुसुगुरखौ खोथिया फुनाय माब्रै फुयो आगै मेगन मुसुगुरखौ खोथिया फुनाय बिदि ब्रुद माब्रै फुयो सोरखौ होनखो नोंलाय सोर मेगन मुसुगुर फुजाखो बाहायलाय ब्लॉग टीवी फुल सपोर्ट सिस्टर थैंक यू मेरे को सपोर्ट करने के लिए ब्लॉग अब नया है मेरे चैनल पे चैन बरों सानदों आप मैं भी सपोर्ट किया है आपको नया है मेरे चैनल पे वीडियो में बाद में देखेंगी जेल हराय दिहर आप कहाँ से है ब्लॉग हेलो आंखौ ओंखाम जासे दे ब्लु अफ खालामदो दे जागोन दे ओंखाम जादो दे दोनथ'नोसै दे काम बुलाया है आपको टीएन बोरो ने
सपोर्ट करो एक दूसरे से। एमएम ब्लॉग्स फ्रेंड करो। एमएम ब्लॉग बुलाया है आपको गोरोबथावारी ने। एमएम ब्लॉग है कि नहीं? Ôi em không. Em thì đừng bật đây à. À đây. Kapot ko lang. Yung mẹ thi bảy nữa mình à? Yung mẹ thi bảy. Sampai madu apa? Stop dong. Comment karo con hay guys. Leton मा खालामदों थांबाय लेटना ओंखाम जानोसै नो मालाय एमएस बड' एमएम ब्लॉग फ्रेंड करो komen kono ora sapri mani dong malah betul dislike ke sikla pera puye angbo puye hujan neवनो गोसाखायो मिथिबाय उनावबाथाय माननोसो ओइ तेल हट होनदों बाय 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 आंनि एक्स गिग्रान बाय बाय soर दं कमेन्ट खालाम गोरोबथा फेमिलि आं थांनोसै आब' खोनाबाय बोखारदो ब्लुआ मुदि मालाबा लोगो मोनगोन अके फेसबुकआव नाम्बारखौ हरनानै दोनहर JL block time out by PM for 13 seconds ayo मा हरखो बाला हमनोसो लासैहाय दे लैनो दे सोर दं सातजन मानि ओमफ्राय कमेन्टखौनो हरा कमेन्टखौनो हरा रावबो थांफिनबायसो नै कमेन्ट सोर दं साब्रै कमेन्ट खालामदो सोर दं
सोरबा लाइभ होबाय खोमा ओंखायनो थांजोब्बाय दसेल' थानानै थांखायो भिडिअ बायदि दोननानै थांजोब्बाय कमेन्टबो हरा सासेल'सै सासेल'सै सोर दंथाय कमेन्ट हरदो सानै दं सोर दंथाय सोर दं कमेन्ट खालामदो दे सिरि नायखोमागासिनो दंहाय सोर दङथाय कमेन्टबो खालामाखै साथाम दं कमेन्ट फैयाखिसै नामा आंनावलाय ना हरखायाखै सोर दं कमेन्ट खालाम ब्लुखौ लादो बिखुनजो लाखाबाय साथाम जाफिनबाय सोर दं दै सोर दं कमेन्ट खालाम केसासो खोमा होबाय केसफ्रालाय साथाम मानि दं माथो कमेन्टबो हरा मारै जाखो मानसिफ्रालाय सोर दंथाय खामानि मावदोंहाय आंहा नोंसोर नायबाय कमेन्ट हरबाय थादे
फैबायनानै न' सिङाव थानानै मोनजायो बायहेरायाव फैयाबा देरायबाय हनै बोरैबा गोलैजानोसै गिनांसिगौ बेखौ खानहरनानै गसंनो हासिगौ बियो बावला हारसिङै दोनजानाय नंला बेखौहाय जै सिखारबाय जिरायनानै नाहरो माबा केसथार गथ'आनो देलायनानै नाहरलायबावोसो आलु बाथोन जानोबा लांफैदो नै ओंखामा नानि आरो दावदै दोनना होबावबायसो मैयानो जाजोबबानो जायोमोन हास खांखमा खिखोना माखोहाय बावहाय Desa. Papa. Desa. Tur. Mak, kamu tinggal sana. Suang ada nih. Sarwa bazar juga pas lama ya. Kalau mau tuh, kan ada lucu. Kayo na ire baba.